रायजोफोर आं खुसेर गायदोंमोन आरोना खुसेरा माने दै हाबजोब्बाय मा जाबावगोन आं सिन्तासो नांबाय आरो बेनिखायनो आं थांबाय थादों माने बारियावहाय आरोना दा माने दुखुनांथाव माने एसेबां खस्थ' खालामनानै गायदोंमोन खुसेरखौ खिन्थु दै जाजोब्बाय थैनोबो हागौ बेनिखायनो आं बारि थांगासिनो दङ आरोना नै जोंहानि बारि बियो खान्थाल तामाम थायखादों आरोना बिराद बरिया फिथाइ थायखादों माने खान्थाल दंफाङालाय फिसासो जोबथायखादों ने हाग्रा जाजोब्बाय एकदम माने दावायबो होनो हाला अखाया तामाम अखा फैखादों आरोना अखानि थाखायनो हाला गाजिफोरा जिबायदि गिदिर गिदिर जाना थादों नै आयौ बुंनांला आरो नै दोंखायो बाप बाप बुंनांला जानोबा फैनो हागोन रायजोफोर सोरबाफोर जानो लुबैदोंबाला नै तामाम दोंखायो सिङावहाय फिथाइ गोंजाखा बे बिराद गाजि गोंजा आरोना गयबारियावहाय दोङो नै गयबारि बे गयबारियाव दोङो गाजि बारिया गाजिबो होदेरखादों बिराद फानो आरो जों फानो सब गाजि जोब फिथाइ गोंजा दंजोबखायो नै सां नायनो नै आं थांबाय थादों खुसेर बारियावहाय आरोना फुरा दै जाजोब्बाय नै बारिफ्रा सेस दै गोंजा नै दै जाजोब्बाय सेस गयबारिया लोमजोबखादों आरोना मा जागोनथाय इसेबां खस्थ' खालामदोंमोन जिबायदि फैसा गारनानै गायखादोंमोन खुसेरखौ सोब दै जाजोबखादों आरोना सफैदों खुसेर बारियावहाय गाइस नोंथांमोन आं खिथिबाय दिनै खुसेर आबाद बेयो गासैबो जोंहानि गोजा आरो बेयावहाय बुहुद माने फैसा खरस खालामनानै आबाद खालामनाय जादों बेयावहाय बिनि गेजेरावनो दिनै माने दैया एकदम सेस लोमजोबखाबाय आरो मा खालामनो अखा फैनायनि सम अखायालाय जाखागोन बे हिसाबै माने लोमबाय दायो माने एसे रानलांबाय आरोना दा आं नायनो फैदों आरो देग्लाय माने बे हाया ओरैनो सोन थानायखाय माने मा खालामगोन होननानै माने खुसेर गायनायमोन आरो नै खुसेरालाय जादोंमोन रायजोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि खुसेरखौ आबाद खालामनांगौ एसे आं खिन्थाना होगोन न'आव ओरैनो हाया जेबो खेथि खालामिखाय ना ओरैनो थानायखाय खालामदोंमोन नै दै जाजोब्बाय नै हाग्रायाबो आयु नै फारसेथिं हाग्रा गोजा जाजोब्बाय आयु दायो मा उपाय बेखौलाय मानसिफोर लागायना होनांसिगोन मानसिफोरखौ लागायना होबासो साफा जासिगोन बे नै एकदम बे गासैबोमोन आरोना नै हाबलांनांसिगोन एसे हाबब्ला मोजां नाङो आरोना गावगायनि आबाद खालायनाय सलिड जाखादोंमोन ना बरिया नांखादों दै जाजोब्बाय नै मा उपाय बावथाय सान्दुंखौ बिराद लिहरदों आङो सान्दुङा फैनांगौ आरो सान्दुङा फैबासो आंहा हाबा जासिगोन बेयाव नै जानायालाय जि बरिया जाखादों खुसेरा खिन्थु दा अखा दैनि थाखायसो बिथिं नै आं बारियाव गायो गेजेरावहाय कार लानोसै गंसे बे खुसेरनि फैसाजों कार लानो सानदोंमोन आरो ना मा जायोसै नाय सलिड बरिया जाखादोंमोन गेजेर गेजेर एम्फौनि दावाइ सारनांगौ हासार सारनांगौ जायो आरोना नै एम्फौ लोगो लादों बेयावबो लादों नै अरफ्रामजोबदोंसै नै बोरिया नांखादोंना आबादखौ इथिं एसे फिसा इथिं एसे लेट गायदोंमोन नै रायजोफोर नै बेफोरो बिगुर जिरजासिगोन आरोना जाहांबोनोसै आरोना बेखौ माबा जाबोला खुना होनांगोन आरो बे गिदिर जाबोखादों आं एसे हाबहैनोसै गेजेरावहाय बिथिं हाबलांनो हाला नै एनेक जाखाबाय आरो माने बिराद दंफां जाजोबखाबाय बिथिं हाबलांनो हाला नै दा खामानि मावनायाव एसे खस्थ' मोनसिगोन मानो होनब्ला बेयो बौवो आरोना बिलाइया बाङायावनो बौवो नै
एकदम लोमजोबदोंमोन दायो नै बोरिया जाबोबाय दायो गैला नै आधाथिं दोङो थिं जे थाबायनाय खिथिना आं नोंथांमोननो नै सेस दै जाजोब्बायमोन दायो अबयस्से बाङाय खमायलांबाय सान्दुं फैबाय थादोंना नै एकदम दै जाजोब्बाय गासैथिंबो आयु दायो बेखौ सारनो हानायबो जेबो राहा गैया माने जोंहानिया माय एसे दलहा आरोना बे हाया एसे दलहा बे दलहाखायनो दैया माने खारलांनो हाया आरो बेलेगथिंहाय दायो जमा जाना थाजोब्बाय नैबेयावहाय एकदम मा जागोन एसे गिनायबो नांदों मानो होनब्ला बुहुद खस्थ' खालामनानै आबादखौ खालायदोंमोन ना बुहुद फैसा गारदों बिथिं नै हाग्रा जाजोब्बाय बिथिंहाय थिगानो दोङो बिथिंबो हाग्रा जाजोब्बाय मुलिबो सारनो हायाखै जानायाथ' बिराद बुरिया जाखादों आरो ना रायजोफोर नाथाय दैया जुदि बिदि थाबाय थायोबालाय एसे प्रब्लेम होगोन आरो ना अब्लाबाबो माने टेनसनखौ लायाखै आङो मानो होनब्ला खुसेरा इसां जल्दिहै थैया आरो ना बे हिसाबै माने बासिगोन होन मोन्दों आं हाबलांदों आरो ना नै बेफोराव एम्फौ जादों आरो ना एम्फौ नांदों नै बेफोरखौ एसे नायनांगोन साबधान जानांगोन आरो ना नङाब्ला आबादखौ मोननाय नङा जेनेबा खस्थ' खालामदों नै बेयावहाय मोनसे जाबाय नै बेवहाय मोनसे जाबाय नै ओंखारबोबाय आं दानाबा गासैबो आरो ना बेवहाय देर बिगा दोङो खुसेरा बे सान्दुं फायबानो साफा खालामजोबनोसै लागातार खामानि मावनोसै आङो दे मावखायो आरो हाबाखौ मावनायाथ' खिन्थु देग्लायनिफ्राय फार्स्ट बे आबादखौ खुसेर आबादखौ मावनाय जादों आरो रायजोफोरना भिडिअखौ इन्टारेस्टेड बाला साबस्क्राइब आरो शेयार खालामना होदो